बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय खुलुमबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। मोनसे सोमोनांथाव जाथाय। जुलिनि 6 दान उनावनो थावदिफुनि गंसे न'आव सासे सेंग्रानि सुइसाइडनि लामा बासिना लानाय जाथाया गासै तिनसुकिया जिल्लानि माकुमाव सोमोनांहोदों। शुक्रबारनि फुङाव बे सोमोनांथाव जाथाया माकुम सट हाबजाननि एनआरएल थावदिफुआव सोमजिदों। पुलिसा मोनथिहोनाय बायदिब्ला थावदिफुआव खामानि मावनाय बिश्वजित फुकन मुंनि सासे सुबुङा शुक्रबारनि फुङाव थावदिफुनि गंसे रुमाव थैनाय थासारियाव बोखांनो हादों। तिनसुकियानि कसुजान गामिनि फुकना 6 दान सिगाङावल' जुलि जादोंमोन। नाथाय मानि थाखाय सुइसाइड खालामनानै लाखो बेनि सोमोन्दै मोनथिनो हानाय जाथ'वाखै। पुलिसा सेंग्रानि गोथै देहाखौ बोखांनानै पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरबाय। मोनसे दुखुनांथाव आरो गिख्रंथाव जाथाय। जरासे बर' बिसि फिसाय सानैबो रेलगारिनि सौनायाव जायगायावनो जिउ गोमायो। बे जाथाया गवालपारा जिल्लानि धुपथारा थानानि सिङाव थानाय धुनुभाङायाव सोमजिदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिसि फिसाय सानैबो माइ हानो थांनायाव रेलगारिनि सौनायाव जायगायावनो जिउ गोमायो। जिउ गोमानाय सानैखौ फिसाय 70 बोसोर बैसोनि ललित महन दैमारि आरो 65 बोसोर बैसोनि बिसि रखिया दैमारि होननानै सिनायथिनाय जादों। बिसि फिसाय सानैबो आवैमारिनि आबादथिलियाव फुंनि समाव माइ हानो गोदान रेल लामाजों थांबाय थानाय समावनो निउ बङाइगावनिफ्राय धुपथारासिम थांबाय थानाय रेलगारिया हरखाबै सौदावलाङो। आसाम आरो मेघालया रायजोनि गेजेराव दावराव-दावसि सोमजिनाय समावनो आसाम पेट्रलियाम माजदुर इउनियनआ मेघालया रायजोआव इन्धन हरनायखौ बन्द' खालामनो बिथोन होदों। बेनि सायावनो मेघालयानि गिबि मन्थ्रि कनराड सांमाया माखासे बाथ्राफोरखौ बुंथिदों। मेघालया रायजोआव पेट्रल आरो डिजेलनि आंखाल गैया होनना गिबि मन्थ्रि कनराड सांमाया बुंथिदों। खम जानानै थानाय स्टकफोरखौबो आबुं खालामजोबनो नागिरदों गिबि मन्थ्रि बिथाङा। मासे फिसा एन्जरानो जाजोबदों गासै 90 लाख रांनि गान्जा। थारैनो नोंथांमोना फोथायनो गोब्राब मोनगोन। अदेबानि पुलिस थानायाव जमा दोननाय गासै 581 केजि गान्जाखौ जाजोबनानै एन्जरा फोजोबदों। बे सोमोनांथाव जाथाया उत्तर प्रदेशनि गंसे पुलिस थानायाव नुजाथिदों। जेब्ला मधुरा पुलिसा कर्टआव मोनसे रिपर्टखौ बेखेवदोंमोन, बेयावनो पुलिसा थानायाव दोननाय गासै 581 केजिनि गान्जाखौ एन्जरा जाजोबनायनि बाथ्राया सोराङाव फैदों। GMCHआव मोनसे सोमोनांथाव जाथाय। GMCHनि बिल्डिंनिफ्राय मैया फुंनि समावनो बाज्रुमबाय सासे सुबुङा, जायनि जाहोनाव गोब्राबै जोखोम जादों। बे सुबुङा हुस गैयै थासारियाव बिल्डिंनि सिङाव गोग्लैना थानाय समाव बोखांनो हादों। बिनि बैसोखौ 27 बोसोर बैसोनि होनना मोनथिना मोन्दों। शुक्रबारै फुंबिलिनि 6 रिंगासो समाव सोमजिदों बे जाथाया। बे सुबुंखौ सोरबा बेरामिनि न'खरनि होननानै सन्देह खालामनाय जादों। बे समाव गोब्राब थासारियाव फाहामथाय लागासिनो दङ बे सुबुङा। जाथायनि सायाव हस्पिटालनि मावफारियाफोरा रोखायै फोरमायनानै होआखै। आसाम मेघालया रायजोनि गेजेराव गुलि गावनानै सुबुंनि जिउ खहा जानाय जाथायखौ लानानै दुंहाव थासारि सोमजिनाया दासिमबो सिमा ओनसोलाव सोलिगासिनो दङ। बे जाथायखौ लानानै दरनै रायजोनि मन्थ्रि मिरुनि नखर मन्थ्रिजों सावरायनाय जादोंब्लाबो दासिमबो थासारिया दुंहावैनो सोलिबाय थानायखौ मिन्थिना मोननाय जादों। थासारिखौ दबथायनो थाखाय इन्टारनेटखौ 48 घन्टाबो बन्द' खालामनाय जादों। दासिम आसाम आरो मेघालयानि सिमा ओनसोलाव गोबां गारिफोरा थाबथानानै दं होनना सुलुंनिफ्राय मिन्थिना मोन्दों। क'क्राझार जिल्लानि दतमा कदमतलानि निरन्जन कुमार ब्रह्म आरो गुणबती बसुमतारीनि फिसाजो डक्टर ब्रह्म मुसुखा मालाया जापान सरकारजों खुंफुंजानाय फ्रेन्डशिप प्रग्राम एन्ड द इनोभेटिभ एसिया प्रग्रामाव गाहामैनो जाफुंसारनायजों लोगोसेनो वासेदा इउनिभार्सिटिनिफ्राय एडभान्स साइन्स एन्ड इन्जिनियारिं बिफाननि गेजेरजों मलेकुलार ब्रेन साइन्सआव PhD डिग्रीखौ मोननो हाबाय। मोनाबिलि पिकनिक स्पटखौ दिनै 22 नभेम्बराव बेखेवगोन। चिरां जिल्लानि सिङाव थानाय भारत भुटान सिमना दादगारि हाथिसाराव थानाय मोनाबिलि लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ दिनै 22 नभेम्बर 2022 इं खालाराव बेखेवसिगोन। दावबायारिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। समायना रमायना मिथिंगाजों बुंफबनाय भुटान हाजोनिफ्राय स्राय स्राय दैसा बोहैबोनाय भुटान हाजो सेराव थानाय मुंदांखा लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ दिनै 22 नभेम्बर 2022 सनिबारखालि बेखेवनो थियारि जाबाय। बिनिखायनो बेरायनो मोजां मोनग्रा दावबायनो मोजां मोनग्रा दावबायारिफोरा दिनैनिफ्राय बेरायफैनो आरो लावखार ओंखामखौ जाफैनो हासिगोन होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों मोनाबिलि कमिटिनि आफादगिरि मन्टस बसुमतारीया फोरमायहरदों। मिथिनाय बायदिब्ला दिनै थामहिनबा बेखेवनाय हाबाफारियाव मोनसे हारिमु मोनाबिलि हाबाफारिबो लानाय जादों। बे हारिमु मोनाबिलियाव बर'नि मुंदांखा फावखुंग्रि हेलेना दैमारि, प्रेक्टिकेल बसुमतारी, देंखो रोजाबगिरि बिराज मसाहारि, फेस्ला फावगिरि अनिल नार्जारी बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन। हाग्रायाव आदारनि आंखाल सानफ्रोमबो खमायबोनायनि जाहोनाव मैदेर आरो सुबुंनि गेजेराव गोबां सौग्रावलायनाय जाथाया सोलिबोगासिनो दङ। माब्लाबा मानसि माब्लाबा मैदेरनि थैनाय जाथाया बांबोनायखौ नुनो मोननाय जादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव सोलिफु बोसोराव मैदेरजों बुथारजानाय सुबुंनि अनजिमाया दासिम 10 जन जानायनि बेरेखायै मैदेरनि थैनाय अनजिमाया दिनैसिम 12 जाबाय। हाग्रा ओनसोलाव जानाय आदारनि आंखालनि थाखायनो हाग्राखौ नागारना सुबुंनि ओनसोलाव गाग्लोबफैना सुबुंनि गोबां खहा खालामफैनाय जाथाया सानफ्रोमबो सोलिगासिनो दंसै।
बेबायदि आंखालनि थासारिखौ नायना भेरगाव जिल्ला UPPL लाइमोन गांखंआ मैदेरनो जानो थाखाय संख्रि थालिर बिफां जगायनानै होदों। मख'जायोदि बे फुथियासां 4 नम्बर गाम्बारि बागानाव थानाय गाम्बारि बागान आरो हाग्रा ओनसोलाव मैदेरफोरा गोबां सम सिगांनिफ्रायनो हाजो ओनसोलनिफ्राय फैनानै थाफैनायखौ नुनो मोनबोदों। दुखुनांथाव खौराङा जाबाय बिजायगायावनो मासे जो मैदेरा थैना थानायखौ आदार हैनो थांनायावनो मैदेर थैनायनि खौरांखौ मोननाय जायो। बे खौराङा गोसारनाय लोगो लोगोनो जुनार अनफावरि रायजो राजाफोरा नायनो जाथायथिलि फुथियासां साहा बागाननि सेरजों गाम्बारि बागानाव होंगो दोंगो खालामफैनायखौ नुनो मोनो। दासिमनि खौरांफोरा बेखिनियानोमोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। मोजां मोनोब्ला एबा नोंथांमोना चेनेलाव दिनैसो फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांनो दाबाव। गोजोन्थों। जय बर' हारिनि